आखरखौबो सिनायगोन नामा बिदि आफा इसोर बोराइ बाथौ बेयाव हाजासे जाय बेफोर जालांगोन गोनां जालांगोन बेफोरनि थाखाय आंनि सेराव निमाहा गाबख'यो गोदान थाखाय मुंनिफ्राय आंखौ गावखौ फिसा साननानै सिबिसाफोर खोनासं आरो बुंनि समना सोंफिनो गुरुनाव सिगांनि बाथौ खुन्थियाव फेरेंगा लानजायनि महर होनाय बाथ्रा बोरै सानथौनि मोनसे खोथा जों खाना नांबाय मिथिनो गुबै बिथा फेरेंगा लानजायनि नेरसोन मानो बाथौआव होयो मिथिया जों बोरैनो थारैनो नों बुंबोदों बे मोनसे देरहासार नेरसोन मा ओंथियाव जाखो बे देरहासारथि बेखौनो जों दिनै मिथिनो लुगैखांदों दहायनै गुरु जोंनो मानिबा गोनाव जों दिनै जेरै हाथासि हरा सोरांना स्रां जादों मिथिबाय जोंनि जोनोमा जाफुंगोन जिउनि हाथासि माने मा खोमसिखौनो हाथासि होनो बर' सोदोबफोरखौ बिदियै बुंनानै समना सिरि थायो गुरुनि आफा सिरि खुलुमो माबा सानखांना मोदैयाव गलाङो गुरुनि आफानो समना गुरु समनि भक्ति नुना गुरु आमा अनसायो बोखांना सानो बे सिबिसाफोर आखु नुना खिन्थानो थियारि जायो गोसो होना मोजाङा मोजांखौ नागिरो हाथा हामा गाज्रिया गाज्रिल' सानो बोराइ मोनो मा जेरै अमाया नागिरो मैला खेथ्राल' बेरेया जायो लोङो बिबार बिदैल' सिबियारि जाबोला गियान थानांगोन गोरों गोरा जायोब्ला मोजां सोलोंनांगौ बादुला सुबुङा जेबो आरजि हाया रांसारि सिबिसाया गोसो फज' हाया
रोंसारि सिबिसाया गोसो फज'हाया बेखायनो मोजां मिथिनो रोंनो सानना खुथारै सोंबाय दोंसै दौरिमा समना बेखायनो बाथ्राखौ मोनदांना गेदेमा हामा खिन्थानो लाबाय सल' दोंसे समायना मा बुङो नै समन खोनासं बुंबावनि देरहासार फेरेंगा लांजायनि सल' जायनि सैथो जुगनि बाथ्रा बे बुहुमनि जादों गिबि जुनारनि गेजेराव सासे बिगोमा बेखौनो सानखांना सानसे बुङो बे खोनासं रायजोफोर आंनि बे आं थारै राजा जाब्ला मुलुग जागोन सोरां मानोना आंनियाव जौसे मोनसे बुद्धि दङ जेरैबो आखा फाखा गियाना लावबा बेखायनो आंखौ हाग्रानि राजा फाथिनांगोन आजां गाजांखौ गारना मोजांखौ साननो नांगोन सेवजिया तीरा सियार माखौ
พูดลาบ้านให้เสือมาเราคงเดินเนพากียานีกุนีกียานนังเก้าเบลาโออร์ไลเนทางนามาเนคารุมายเฮลาBadulah dunan gabung diri rau ke ragam